रामफलबिल दख'रा एबसुनि दैदेनगिरि आरो सोद्रोमाफोरा जिथि कनिकेश्वर नार्जारि सोलोंथाइ जावरिखां बान्था 2024 बरायनाय एबा बान्था राननाय हाबाफारि खुंफुंदों। क'क्राझार जिल्ला एबसुनि सिङाव थानाय रामफलबिल दख'रा एबसुनि दैदेनगिरि आरो सोद्रोमाफोरा 2024 इं मायथाइनि सेबाजों खुंजानाय मेट्रिक आनजादाव बर' बिजोंजों फरायनानै सेथि थाखोआव उथ्रिसारनाय दख'रानि बेन्दोंआव थानाय गोजौसिन जिथि मासि आवग्रिनो हानाय फरायसाफोरखौ जिथि कनिकेश्वर नार्जारि सोलोंथाइ जावरिखां बान्थाखौ सानसेनि हाबाफारिजों गाजा गोमजायै जनता फरायसालिमानि सावराय नब्लाङाव मेल खुंफुंनायनि गेजेरजों गथायनानै होयो। हाबाफारियाव आलासि महरै बाहागो लाफैदोंमोन मिरु एबसुनि लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारी बिथांजों लोगोसे क'क्राझार जिल्ला एबसुनि आफादगिरि कृपेश दैमारि बिथांमोना। दिनैनि बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै खौरांगिरिनि सिगाङाव मिरु एबसुनि लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारी बिथांजों लोगोसे रामफलबिल दख'रा एबसुनि आफादगिरि बिजित कुमार ब्रह्म बिथांमोना मा बुंदों फै मिथिना लानि। दिनै रामफलबिल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादजों बानजायजानाय जिथि कनिकेश्वर नार्जारि जावरिखां बान्था, जायखौ बिथांमोना मेट्रिकआव एबा देग्लाय बोसोरनि जाय फरायसाफ्रा HSLC आनजादावहाय बर' बिजोंनिफ्राय बांसिन नम्बर लानानै उथ्रिसारनो हादों आरो बिथांमोनखौ जि सा बिथांमोनहा बेयाव मान बावदों। जनता कलेजनि बे कनफारेन्स हलाव बिथांमोनहा गुबुन गुबुन फरायसालिनि फरायसाफोरखौ लानानै दिनै बेवहाय मान बावनाय हाबाफारिखौ लादों आरो बेयो दिनै मानगोनां गेदेमा कनिकेश्वर नार्जारि बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसनगिबि गाहाय नेहाथारि आरो बिथांमोना बर' माहारिनि जाय गेदेमा हिसाबै दैदेनगिरि हिसाबै जिहेथु बिथांमोना सोलोंथाइ एबा बर' हारि माहारिखौ जावरिखां होनो थाखाय बिथांमोनहा बे दुलाराय बर' फरायसा आफादखौ दादोंमोन आरो बिनि थाखायनो दिनै रामफलबिल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैनि समाव बिथांनि नेरसोन हिसाबै दिनै फरायसाफोरखौ थुलुंगा होनानै आरोबाव जाहाथे जोंनि इयुनाव बर' माहारिया दिदोमै आरो मैखोमै गुन गोनां आरो आदब सोलोंथाइ लानानै जाहाथे जोंनि बर' हारिखौ एबा माहारिनि गासै जेंनाफोरखौ बोस्रांनो थाखाय आरो गुबुन गुबुन समाव बायदि दिनैनि जे सुबुं धोननि जे आंखाल बेखौ सुफुंनो थाखाय दिनै बे मोनसे सम फैबाय। बर'नि गेजेरनिफ्राय जोंहा गोबां सुबुं धोननि आंखाल दङ आरो बेखौ लानानै सुफुंनायाव दिनैनि फरायसायानो इयुननि गासै बे आंखालखौ सुफुंजोबनांगोन। दा बेनि थाखायनो जोङो बेवहाय बाहागो लानानै आरो दिनैनि बे उथ्रिसारनाय बरायजानाय फरायसा बिथांमोनखौ जों गाहाम हामलायथि बावहरो आरो बेजों लोगोसे जायफ्रा दिनै आसामनि गुबुन गुबुन CBSE नि फरायसालियाव फरायनाय दिनै बिथांमोनाबो रिजाल्ट मोनबाय आरो दिनै गासै हायार सेकेन्डारि मेट्रिक आरो बेसेबां बिथांमोना दिनै उथ्रिसारबाय, जाहाथे बयबो जोंनि बड'लेण्ड ओनसोल बा आसाम नाङै इण्डियानि गेजेराव बिथांमोना राफोद सुबुं धोन जानो हायो। बिनि थाखाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा अरायसम बिथांमोननि थाखाय जों मोजांखौ हास्थायनानै खामानि मावलांगोन। बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै फरायसाफोरखौ मा मेसेज हरनो सानो? दिनैनि जे मोनसे मान बावनाय हाबाफारि आरो जाय फरायसा बिथांमोनहा दिनै 9, 10 एबा गुबुन गुबुन थाखोआव फरायगासिनो दङ, बे मोनसे मोजां सम जे बिथांमोनहाबो दिनै जायफ्रा बरायजादों एबा जायफ्रा मेट्रिक आनजादखौ उथ्रिसारबाय बिथांमोनबायदि नैबे गोदान फरायसा बिथांमोना जायफ्रा फरायगासिनो दङ बिथांमोना गोथों लामा लानांगोन आरो समाजनि गुबुन गुबुन बेरेखाखौ बिथांमोना एरायनांगोन। जेरै दानि समाव फेग्रा मुवानिफ्राय बिथांमोना गोजानाव थाथारनांगोन, जौ बिरि सिगारेट थांखु आरो लोगोसेयैहाय ड्राग्सनि मोनसे गाग्लोबनायखौ एरायनो थाखाय बिथांमोना अरायसम दिनै नाजानांगोन। बिमा बिफानि बाथ्रा लानानै खोथा मानिनांगोन, फोरोंगिरिनि खोथा मानिनांगोन, समाजनि जे गोथों लामाखौ बिथांमोना हान्थिनांगोन। बे गासै फरायसाफोरनि सायाव जों आसा खालामो जे दिनै समाजा गोथों मोनसे गेरेमसा माहारि दानायाव बिथांमोननि बेबादि गोथों गोसो आरो साननाय हनायखौ सहाय मोनगोन होननानै जों मिजिंथियो। जोङो रामफलबिल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा गुबुन गुबुन बोसोरफोरनि बायदि देग्लायबो 2024 इं मायथाइनि सेबाजों खुंजानाय मेट्रिक आनजादाव बर' बिजोंजों फरायनानै सेथि थाखोआव उथ्रिसारना जोंनि रामफलबिल दख'रानि सिङाव बा रामफलबिल दख'रानि सिंनि बे मेट्रिक आनजाद पास जानाय फरायसाफोरनि गेजेराव जोङो गोजौसिन जिथि मासि एबा टप 10 जोङो सायख'नानै गेदेमा दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसनगिबि गाहाय नेहाथारि कनिकेश्वर नार्जारिनि मुङाव कनिकेश्वर नार्जारि सोलोंथाइ जावरिखां बान्था गथायनाय हाबाफारि लानाय जादोंमोन जनता फरायसालिमा सेरफांगुरियाव। दा बे हाबाफारियावनो। बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लाफैदोंमोन जोंनि क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि कृपेश दैमारि सार। बेजोंनो लोगोसे बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै जोङो मोननो हादोंमोन दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारि सार। आरोबाव जोङो मोननो हाबावदोंमोन जर'खा आलासि महरै जोंनि दतमानि मानगोनां बिअ भुमिधर बर' सार। दा बिथांमोना दिनैनि बे जोंनि हाबाफारियाव बाहागो लाफैनानै जोंनि फरायसाफोरखौ थांखिनानै आरो बेयाव नुजानो हानाय जोंनि दिथागिरिफोरखौ थांखिनानै गुन गोनां सोलोंथाइ लानायावनो जा, जिउ दानायावनो जा, समाज बिथिं जानायावनो जा, हारि दानाय बिथिंनि सायावनो जा, गोबां बिथिङाव गोसोआव लानो गोनां माखासे बाथ्राफोर, सुबुरुनफोर जोंनो होलांबाय। आरो जोंबो रामफलबिल दख'रा एबसु हिसाबै जोबोद गोजोननाय मोन्दों जे दिनै जों गुन गोनां फरायसाफोरखौ देग्लायबो जोङो टप 10 सायख'नानै जोङो बरायनो थाखाय खाबु मोन्दों। आरो बिथांमोननि गोजोन इयुननि थाखाय जोङो जेब्लायबो इसोरनि सेराव आर'ज खालामो। दा दिनै नैबे मोनसे हाबाफारिनि गेजेरजों जोङो जोंनि फरायसाफोरानो जा बा जोंनि समाजनो मोनसे मेसेजखौ होनो थाखाय दिनै सिगांदों। गोबां समाव जोङो नुयो, ससियेल मिडियानि गेजेरजोंआनो जा बा जोङो रायज्लायसोनाय जों खोनायो, दिनै बर' मिडियामनि खोथा एबा बर' बिजोंनि खोथाखौ दिनै रायज्लायबाय थादों। बर' बिजोङाव जोंबो नायदों बर' बिजोंनि जे अबस्था, थासारिखौ। दिनै गुदि फरायसालिनिफ्राय लानानै आप टु माने हाइ स्कुलसिम जोङो नायबाय जे दाखालि बोसोरफोरनिफ्राय जिहुथे जोङो गुदि फरायसालिनिफ्राय हायार सेकेन्डारिसिम, गोजौसिन फरायसालिसिम जोङो दिनै बर' बिजोंजों फरायनो थाखाय मोनसे सुबिदा खाबुखौ मोनबाय। दा बेबादि सम आरो थासारियाव दिनै जों नुफैबाय, जोंनि सरखारि गुदि फरायसालियाव फरायसाफोरनि जे माने इनरलमेन्ट, बेवहाय फरायनाय फरायसाफोरनि जे इनरलमेन्ट, बियो बिराद स्पिडआव दिनै खम जाबोदों। बेबायदि एमइ स्कुलावबो बेनो सेम, हाइ स्कुलावबो बेनो सेम। आरो दिनै सरखारि स्कुलखौ बाद होथ'नानै प्राइभेट स्कुलनि खोथाखौ रायलायोब्लाबो दिनै माने जोंनि बर' बिजोंनि माने प्राइभेट फरायसालिफोरावबो दिनै फरायसानि जे अनजिमा, बियो बिराद माने खमायबोदों। दा बेनिफ्राय जों दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै बा जों दिनै समाजाव मोनसे खामानि मावनो सुबिदा मोनदों हिसाबै, स्कप मोनदों हिसाबै, जोङो नुदों, नोजोर बोदों, गमामायैनो जोंनि जे माने बर' फरायसा एबा बर' गथ'फोरनि माने जे जोनोम जानाय, बियो माने एसे खम जादों। आरो बेजोंनो लोगोसे दिनै गोबां जोंनि माने लेखा गोरों, साननो हनो गोरों सुबुंफोरानो दिनै बेसेबांबा आन्दालन खालामनायनि गेजेरजों, जोङो माने मुंख्लं जानायनि गेजेरजों, रुंसारि जानायनि गेजेरजों, माने जों जुजिनायनि गेजेरजों मोननाय बर' बिजोंनि सायावनो दिनै जोंनि समाजनि, जोंनि जाथिनि माखासे गोरों गोरा बेक्तिफोरानो दिनै माने बिसास गैयै, फोथायनाय गैयै, बेबायदि मोनसे माने खौ जोङो नुनो मोन्दों आरोखि। जायनि थाखाय दिनै बिथांमोना माने गाव गावनि गथ' गथायखौ इंराजि बिजों बा गुबुन गुबुन बिजोङाव, बर' बिजोंखौ नेवसिनानै गुबुन बिजोङाव जोङो फरायहोनाय बे नोजोरखौ जोङो नुदों। दा बेनिफ्राय जोङो बेखौनो माने नुनो हायो जे बर' बिजोंनि जे थासारि बा बर' बिजोंनि अबस्थाया दिनै खुब मोजां नङा। दा गोबां मानसिया ससियेल मिडियायाव सावरायसोदों बा निउस मिडियायाव बुंसोलायदों, दिनै सरखारखौ दाय होनो नागिरदों। बबेबा सरखारि गुदि फरायसालि थैनायाव, बबेबा सरखारि माने एमइ स्कुला बबेबा गंसेजों बुजाबजानायाव बेबादि माखासे दायफोरखौ होनायखौ नुनो मोन्दों। नाथाय प्रेक्टिकेलि दिनै जोंनि जाथिनि गेजेराव, समाजनि गेजेरावनो जे जेंनाया, समयसाया जोंनिफ्रायनो जे क्रियेट जादों, बे जिनिसखौ जोङो नायगिरलायनो थाङाखै आरोखि। दा बे मोनसे जोंनि बिजोंनि अबस्था बा बिजोंनि बर' बिजोंनि मोनसे समयसा। आरो बेनिफ्राय एट the same time मा जाबाय? दिनै जोंनि समाजाव जोंनि सेंग्रा सिख्लाफोरखौ लानानै, लाइमोनफोरखौ लानानै दिनै जोङो जोंनि जे समाजाव जे सोलिनाय जे एन्टि ससियेल एक्टिभिटिस, समाज बेरेखा खामानिफोरा दिनै सानफा एफा जोङो बारायबाय थानायखौ नुदों। खुनु मोनसे थाद'नायनि सिमा गैया। दिनै समाजाव मोनसेनि उनाव मोनसे गोदान गोदान जेंनाफोर, समयसाफोर नुजादों आरो उजिदों। दा बे समाजारि जेंनाफोरखौ जोङो सम मथे फोजोबलायनो हायियाव दिनै गोदान गोदान समाजारि जेंना उजिदों। आरो बे समाजारि जेंनाफोराव मेक्सिमाम जोंनि लाइमोन, बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा, फरायसा फरायसुलिफोरा जोंनिया बिराद थाब आरोखि माने ग्रोब ग्रोब जोङो बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। जायनि थाखाय दिनै बे फरायसानि माने गावनि जिबन दानायनि बाथ्रा, न'खरनि बाथ्रा, जोंनि समाजनि बाथ्रा, जोंनि जाथिनि बाथ्रा, जोंनि रायजोनि बाथ्रा, जोंनि देशनि जे भबिसत, जे माने थांखि, मिजिं, सिमांफ्रा दिनै मोनसेनि उनाव मोनसे माने जोङो रानज्रिंलांनायखौ नुनो मोन्दों। दा बर' जाथिया दिनै जौगाफुनाय मोनसे जाथि, जोङो दावगाफुनाय मोनसे जाथि होननानै दिनै जोंखौ जोङो माने बुंनानै लानो थाखाय मोनसे परिबेसाव दिनै मोनफैदों। आरो बेराफारसेथिं दिनै जाय फरायसाफोरखौ लानानै, जाय माने गथ' गथायखौ लानानै जोङो जाथि दानायनि सिमां नुदों, समाज दानायनि सिमां नुदों, न'खर दानायनि सिमां नुदों, बै लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै। माने समाज बेरेखा हाबा हुखायाव मेक्सिमाम बेबायदि बाहागो लाबायनि थानायनि थाखाय समाजा दिनै गाज्रि अबस्था, जाथिनि थासारिया दिनै गुबुन मोनसे लामाजों थांनायखौ जोङो नुनो मोनदों। दा बेखायनो जोंनि दिथागिरिफोर, जोंनि फरायसाफोर, जोंनि मेलेमजिबिफोर, जोंनि रायजो राजाफोर, समाजनि गासैबो थाखोनि सुबुंफोरा दिनै जोङो गुबुन गुबुन हाबाफारिफोरखौ मावनायनि अनगायैबो दिनै समाज दानायनि बा समाजनि नेमखान्थिफोरखौ गोख्रों खालामफिननायनि थाखाय खामानि मावनांगौनि बियो मोनसे राइट टाइम। आरो बे राइट टाइमाव जों जुदि राइट जुदि खामानिखौ मावनो हायाब्ला जोङो टु मास लेट जागोन। आरो बे लेटआनो जों जाथियाव माने दावगानायनि सिरियाव जे गाखोनाय बेखौ जोंखौ बोख्लायगोन आरो जों हाखराव गोग्लैनो थाब बेबायदि मोनसे परिबेसाव जोङो थांगासिनो दङ। दा गथिखे जोङो दिनै खावलायनो लुबैदों, दुलाराय बर' फरायसा आफादा बर' जाथिखौ लानानै जोङो बिराद सिरियास आरो बर' जाथिनि गेजेरावबो जोङो दिनै जोंनि बर' लाइमोन सेंग्रा सिख्ला बा फरायसाफोरखौ लानानै जोङो बयनिख्रुइथ' माने सिरियास, गासैबो समाव गासैबो थासारियाव जोंनि फरायसाफोरनि, जोंनि इयुन जोलै सेंग्रा सिख्लाफोरनि जोङो गाहामखौ हास्थायो, मोजांखौ हास्थायो। बे सोलोंथाइ बिथिङावनो जा, केरियार दानायनि बेलायावनो जा, समाज बिथिङावनो जा, जायखिजाया बिथिङाव जाहाथे जोंनि फरायसा सेंग्रा सिख्लाफोरा माने इफेक्टिभ मोनसे मोजां मोनसे इनभारनमेन्टआव थानानै माने खामानि मावनो थाखाय, एक्सारसाइस खालामनो थाखाय खाबु मोनो, बेबायदिखौ जोङो लुबैयो। दा बेखायनो जोंनि ससाइटिनि, जोंनि समाजनि गासैबो थाखोनि सुबुंफोरखौ जोङो आखाइ खबजबै खावलायहरदों जे गाव गावनि गथ' गथायफोरखौ जाहाथे जोङो नैबे फैबाय थानाय समाव मोजां रोखोमै जथ्न लानानै, जोथोन लानानै बिसोरखौ मोनसे मोजां ट्रेकजों, मोजां मोनसे लामाजों जोङो लांनायनि थाखाय फिन खेनसे समायखिरा लानानै दिनै खामानि मावनायनि बयबो बेवहाय आग बाहाग लानांगौ, बयबो जाहाथे बाहाय बारसोमो। आङो बेखिनिखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै खावलायहरनाय जाबाय। मोनसे गोजोनथाव खौरां, नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना जोंख्लाब माख्लाब खालामनो गोसो दं नामा? थारैनो नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना साजायनो गोसो दंब्ला नोंथांमोननि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया गोजोनथाव खौरां लानानै फैदों। गोदान बोसोर रंजालि बैसागु फोरबोजों लोब्बा लाखिनानै बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया नोंथांमोननि थाखाय अफार होनाय जादों। चिरां जिल्ला बेंटल गेट 27 राजा लामानि एबा सिबिथाय लामानि साखाथियाव नोंथांनि न'खौ समायना रमायना खालामनो गोसो जानाय रायजो राजाफोरनि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्सआ लानानै फैदों गोजोनथाव खौरां। पलिग्रेनाइट, WPC एबा PVC, wooden flooring, wallpaper, steel roofing, soffit ceiling बायदि गाबनि न' साजायग्रा खम बेसेनावनो नोंथांमोना बायनानै लांफैनो हागोन। बेनि अनगायैबो नोंथाङा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 8474015053 जानबुं नम्बरनि गेजेरजों नोंथाङा फन खालामनानै मिथिनो हागोन।